Rafael চলাকে তোর চলি নাই চলি না Rafael শাস্তি মারে না lamsako serang jadi tiba serang lancar kapang ni takut tapi buku serang nunggu bang kena ane kalau ni mangpili ingka lai thangnai 19 tariko Udaipur ni kipil mani jorawo olina saki jamatia besai Rana Bahadur jamatia ni hi Bona Shanti Bazar Morasing ras jatra Morasing Tepania par gana Tepania bolo Orokba wansa samung sidra tangnai rokbai jerong phresak mana tui aboni against to tabuko jaga lukuro kebangman nugui ban khana khapangni takute bukuk song je khorang ti salajak lakmas masorinai dorbar nogono bono hanai je lukuro kebangma hasteni je YouTube yakhaba joto social media ni bisingti nugui tongnai takute bukuk song je khorang ti salaimani nugui man khana thik Gomoti Hangkor Tuidu Hati Orabot Tipura Mothani Bukhakti Tabu Obahagan Rally Protest Klaja Nugiman Khana Mangpili Kologma Je Oro Phalemani Taigese Kok Henge Khapangni Takukte Bukuk Sang Obahaino Je Tipura Sarok O Hani Busha Angui Je Krung Thayo Obahai Romphrejakmani College Thangpro Romphrejakmani Nogo Habi Romphrejakmani Gari Kapro Mal Thungsaka Romphrejakmani O Kapal Birman Tipura Sarani Tai Bupur Thagno Tabu Kebo Saimia Obahai Krung Thayo Haste Ganangai Nogo Haini Bagui जों ताबो यांगो तुरु खै मांगलिसना खयने यांगो फुरनानि बागै हातिबो कोपलंग बरक तावि हिनलाजक खापांनि ताखुतै बुखुक सं नरो नाइतनि जों जतो मांगलि फुरंगानि जायतंनाय स्रांचरि टिभि चेनेलनि बखक्ते मानजुइ तंदि तिनि सिङ अ जागाबो स्रांचरि टिभि चेनेलनि बखक्ते फाइसक बायजाक आं साकफान अजित देव बर्मा ताइ जों ताबो अबनि यागोलो जों बरक बाय बनि खुक्तिनि जों क खनालायनाय जे अ तिनि लाहार हिमबो तंगमानि तामनि बागै ओंखा खापांनि ताखुतै बुखुक सं नरो नुगुइ मान खना कबांमा krung थायो हास्ते गोनाङै अ हानि 184 जन राजानि बाहान बुथि बेकरंजाक जे बुरि बुसारकनि साकावर सप्रब जागमानि बुनि तफानि बरक बाय अबनो खितिङिनो तिनि अ जागाव रेली याखेबा हिमबतक अबनो केबेंगै जों ताबो थामाने त्रुत्रु yang बसकान्दिगे मांगलिदिसने खयने आं जतो मांगफिलि खबै क्यामेराबो नाहायनि बागै krungtoni स्रांचरि टिभि चेनेल हाइनो हाय बसकांनि मांगफिलि दिगे जों मानजो फैजा खाबांनि ताखुतै बुखुक सं अ जागाव नरो नुगुइ मान खना हाति गोनाङै लुकुर अरबो तिप्रा मथानि बखाखै इंगै ताबो अ जागाव जे अलना शक्ति जमातियारे फाइजाक मानो तुयै अबनो केबेंगै जलिवै खादुम हिमबत पान्दा अ पान्दारा नुगुइ ताबो खबांमा लुकुर गर फाति खैने खबांमा बाजार हातिनि हिम लाइजा ताबो अ जागाव लुकुरनि बुकुकनि सिं खनालैना लुकुर तामसान अ जागाव लुकुरनि खुक्ति खनाय मानमानि जे रेफिस याखेबा खरक बा सामुं सित्रा तांनायनो लागना मासा सुनाय याखेबा दरबार नगो तिसामानि यागोला बना फासि वादार मारिने हिनै जे अ जागाव कक ताबो सालाय तामाने आबो बसिक जरते हापां याप्रि बारनो ताबो हापांनि बखाखै मानजु लुकुरनि मुखांगो ताबो सबायको मांगफिलिबो नुगै मानखना अ जागाव सिकलारक अ रेप खाइजां मानो तुयै एमन खाइ जलि जालाय एमन खाइ को खरां तिसालायजा नुगै मानखना आनि जे कलने मांगफिलि नरक बसिक जरते नरक आन्दोलन खाने तमुंगो रेफिस दङ नरने जे सानदों मते मायाखाय आंनि व्यक्तिगत वानसुमानि बखाक्तै सिनि जे थांनाय 19 तारिखो बसाइ राना बाहादुर जमातियानो बाइगेसनो खाय बय बिहिं नति हिटलांगै टेपनि नति हिटलांगै रमफ्रेनारि आंनो फाजि साजा माया साक जरते जों सिनि आन्दोलन चयनो तंनाय जों वानसुगै दङ जदिन जाबत Justice sing maya hanggai sino anlon solino thangnai sing tabuk koinai sini tirpura haste habangno sini borom godang mukhyamantri biplop devno sani musungo ob rebnoti oti druto saja suani klarane thun haini bagai none wa thani bolo tamo sini sing tibrani mothani bakakte sini sim tuido hadiwa khadumani himbotok himlaya o khadumani himbotok molu deishongai thanai 19 tarikho Rana Bahadur Jamatia bai baksa bihik ras mela nai phirogoi phaibro tepania o oklok dei phai gari thotayai Rana Bahadur Jamatia no khiglayai boy bihik no tisailangai Romphreoi
बुथार माबाय बाक्साखाय बिनि कपालाव दङै ब खारियखा अबनि बागै जों जास्टिस नायो अ जास्टिस माइ आंखाय जों जदिन जास्टिस माया पर्यन्त दिनै आन्दोलन चलिनो दंनाय ताइतो तामो सानाय दाखोथ' संसद डिभिजननि बागै हामबाय जे ताबो अर राहाल लार हिमलाय तंमानि जे अर प्रोटेस्ट खालाय तंमानि लाइ थांनाय 19 तारिखनि गथना तै नों बबाहाय सासे नाम साइ रेफि संनो बाहेरावनो आं सामायब्ला तमानि सामा आफर करिता नों YouTube याखाबा ससियेल मिडियानि बिसिनि नखा नुयाखै नयाखौ दे ताबो जे लोकर क्रन थायो चिरखलाय तमानि नोंलाय आबनो सापो दाखाय जे बरनो जे रेफि संनो साजा मारने हनाय बरबो जे हि मा थाइनबो बर हिनिता बर ताकताल पाति दङ बर कताल पातिनिसे अ नों सामाने जों सामाने नों बुरा बुजिखा हिसाब बुसिमानि गलायसोया लाइ थांनाय 19 तारिखआव खरकसा बुखुकजुग जे जमातिया हदानि इंगुइ ब जे रेप खालायजाक माने खरबा वानसाबाय अ खरक बानो ताबुक हासते गोनाङै जत लोकरनो फासि मारिनाय हिनै खरांथि सालायमानो नों साबो दाखा पुरा प्रकाश आं ब्रह्म सिसौ गया हिन सासौमैयाता माने आं बुरा बुजिखा मुलुग बुसिला हा माने अजराव आने हायां तंबाय आं बनो सासौमै आबो नों आबो साबो थाइमियाखो खानाय मानखाना खापांनि ताखुताय बुखुकसन नेन बुंखा दाखथ आं बुंखा मंगलसादन जमातिया तुइदो हातिबो खरकसा मंगलसादन जमातिया हनै नगै मानखा याखेबासिनि मांगले नगै मानखा खापांनि ताखुताय बुखुकसन ब हुंकाय अ दाबिनो याखेबा अ लुक्रक साननो ब सापोर्ट खलाया ब तिप्रासानि बिसिंति बबहाय बखा माने मरसिनि मांगले नायतनि सिङाव बहाय तिप्रासानि बिसिं मानो खापांनि ताखुताय बुखुकसन हायनि बागै ताबो सिङाव जागावो अरनि जे तांफां याखायबा अरनि जे तुइदुल तंनाय तैफां जों बबाय कक सालायनाय तिनि बरकनि आसल मल सानमाने उदेश्य तामो हायनि बागै जों ताबो अ जागावो किजा कक सालायसिनाय लामसाको स्रांचदि चेनेलनि बखाक्तै सार तिनिनि जे नरंनि आसल मल लामा हिमानि ब उदेश्य खुलुमखा स्रांसाथिनो धन्यबाद थानाय 19 तारिख नभेम्बर अलिना सखी जमातिया ताई बिनि बसाई राना जमातिया बरक उदयपुर पतिसरिव राजमेला थांगै फिरकमानि जराव हर अल्टुगारिव कासाजाक कुबिनि दफानि बरक रक तारमाने वानजै रक बरकनो उंकलौतै बरकनो रिफिरिका रिफिरिते बरकनो बाइकनो गारि फेरती खलायका उलके उदयपुर टेपानियाव आरो इकुपार गाना फाइके बर फेरा माइके खाइकेनो ब कलाय थांका अ बाइक ति बुसाइना रड बायार बखरग बुखा बुवै बिनि बिहिगनो गारि बक्सावै तलाङि थांका अ दुस्किति गारि र उल बेंग तलां थांका साइमालिया के अब हाइके जे सिनि तिप्रासा बुरि रं हातिव पाइनाय फालनाय ताबुक मालखुं बिसिङाव कालाजा सिनि अर तिप्रासाव हास्तिनि तिप्रासारक अ जागाव गारि बिसिं कालाजा सिं बरनो सगने तामतलांखा बाजारनि हाथिरो नाका मतला हाथिरो लाइ थानाय 19 तारिख नरने बुरैनो जे खरकसा अ जागाव तेपानियाव जे गथरां माने वानसा खरक बाय रेप खलायजाक माने अ रेफिसनो ताबुक साजा शास्ति मारिनाय याखबा जास्टिस सानलायै लोकरक सातुं हिया खाइनो ताबुक खरांथि सालाय दङ आया गलो अबब शान्तिरो हापांनो जे बरनो लागमा सयासा बरनो साजा मारनाय लागमा सरनाय दिगि मतलाय फासि वादार सानाय नोंलाय बबाय नों बुरिनि तुइ नों सानामसं आंखौ सास नायता नों बबाय सान हा बुखौ स्रांसारि डिभिजननि बखाते ना हामबाय ताइ सिबाय किसे बाथाग्रा दे नरकनिनो खरकसा बुखुक जे थानाय 19 तारिखआव जे रेप खलायो जागमानि जे खरक बा सामुं सिद्रा थांनाय वानसा दफानि बरक बाय लोकर करं थायो ताबुक बनो अ रेफिस रंनो रेप खाइनाय रंनो साजा डाइरेक्ट बनो फासि वादार मा खाइनाय जे खरंथि सय तमाने नोंलाय बबाहाय नंनि बुरिनि दै सानामसं जे बेंग दे नंग नाय ना चुंबा बेंक सामाबो नंबो सानाय आरनो मा साइनो मानो साने मा साइनो नरनि ब्रिना बो आरके सातो पितो खेमाने तिया तमा साइ थया मानो खेदिस थया मानो खेनाय बाथाग्रा दे काका नंबो किसे कक सालायनाय तामतलांखा बाजारनि माबा तुइ नांया बो बुफाव जामाय आरसे जां बो तेपानियाबो केहा बो जमातिया जुग सिनि बुखुक जुग बो सामुं सिद्रा तांनाय वाइसा दफानि ब्रबाय बरम फ्रेजाक माने तुये नों बो भाय खादुमु खुंनामसं बो भाय सानामसं के बोले जतर बची पार नाखि के बा बो शास्ति लानि मानाव तो हमना शास्त्री जानाय मा शास्ति लालाय दे
যতন চুম হামবাই বন নরিহা সরকার নঙার দে কক সাকলাইনে মুসুং যে বন লাগমা মাসা জনে হিয়া তাকে বখা তা মানে ও জিগাব হিং ফাইহাবা আলে সাকলাইলে মাইনিয়া না সাকলাইকে বনহা খানাই মানখানা খাপাংনি তাখোকতাই নরক তমং নরকনি সানমংনি বখাতি হাপাং যদি ন গসিয়া याखैबा कोट याखै दिखाय नरक ताइ बसि जते अमने तयै तुरंत थायो रमफ्रे जागने सफ्रे जागने तिब्रा जग्र अबन तै बो जते नरक आन्दोलन करा खाइनाय हामबाय चिनि मिडिया न जोंना फाइ चिनि निउज कभारेज खालामबागै चिनि अ आन्दोलन खासों म चलैन थांनाय तामके जों नुगौ जे चिन्तिरफ्रा सारन बागै कुन जागो जास्टिस गरै जों रमफ्रे जागो बोथार जागो चिनि बाइका नागि आइन आलादा नागि जों इन्डियान बाइरे जतो अबन आं अकक सानामो जों चिनि जे हापां ताबो जे दंनाय स्टेट गभर्नमेन्ट जे बीजेपी गभर्नमेन्ट दंनाय रावनो अबन साउथ ब्राउन ल एन्ड अर्डर कुनु गरै अनेक जागा जों नुखा ब्राउनि तामोनहानि मुंसा ब्राउनि फल'सि खाया जे मुजुदि ब्राउनि दं अबन सानाय जाते आइन शृंखलाना गाहामके तैख्लांथोन ब्राव अबन जों नायो गताय अबन नायनाय जों बुसकाङो जे जों दिनै अ जास्टिस मायासा दासिम जों सिमानि अब जों चलाखालिन जों थांनाय अब चलैन थांनाय ताबो जे ब्राव फासि खायमानि जों डिमान्ड खायो ब्राउना फासि खायनायनि बागै जुदि ब्राव जुदि चिन डिमान्डा एक्सेप्ट खायाबा खायगा जों चलन चलाय थानाय जों नुगता गायसा जों जे निर्भयानि केस जे दिल्लीनि केस अब सेम महायनो दा चिनि बुकुक जोंना ब्राव तमा खायका किडनेप खायका जों फैला किडनेप खाय ब्रुटली ब्राव रेप खायका सेक्सुअली अब खायका ते अटेम्प्ट टू मर्डर खायका तारमाने तो बय फेर लायाबले निर्भयानि केस सेम न कुन और टोटल डिफरेंस करै के ब्राउन जगह ब्राउन फासियो ब्राउन जे लाइफ सेंटेंस डेथ रिमान्ड हंगाय ब्राउन का तमा यांगनायबा ब्राउन जों अबन नाय ब्राउन लाइफ सेंटेंस डेथ जों नाय ब्राउन जाते डेथ पेनाल्टी नाम थुन आसना हमबाय आनि सिमुंखा एमपी ब्लॉक नि आं सेक्रेटारि Pangeran sasi marunai, rep pangeran sasi marunai, sasi rep coba kotor celinai, rep itu coba kotor celinai, rep coba pangeran sasi marunai, rep pangeran sasi marunai, rep pangeran sasi marunai, sasi rep coba kotor celinai, sasi rep coba kotor celinai. Sasi leko coba kotor celinai, sasi leko coba kotor celinai. Allah sakti jangan dia lagi kalau pasuan sasi marunai. Allah sakti jangan dia Sasi leko coba kotor celinai, sasi leko coba kotor celinai, sasi leko coba kotor celinai. Dushider ফাঁসি দিতে হবে, দোষীদের ফাঁসি দিতে হবে।